हावली मौजा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनाय 14 नभेम्बर बे 14 नभेम्बर सानाव जोंहा दिनै गाहाय आलासि हिसाबै जोंनि बरपेटा सालबारि जिल्लानिनो गाहाय नेहाथारि बिक्रम चन्द्र बसुमतारिया जोंनि गाहाय आलासि जों नुजाफैदों आरो सालबारि जिल्लानि ट्राइबेल संघनि आफादगिरि कारिचरण उजिर बिथाङाबो बेयाव जोंनो बिबुंथि होनानै थांबाय आरो बे आफादखौ जों सालायनो थाखाय जोंनि हावली मौजानि गासैबो रायजो गुनि गियानि प्रफेसार आरो लेक्चारार गासैखौबो जों हांख्रायदों आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोजाम गोदान गासैबो जोंनि मावथि लोगोफोरखौ लानानै जों दिनै बे बर' थुनलाइ खुंथायखौ फालिनाय जादों। नंखायनो बे बर' थुनलाइ आफादखौ जाहाथे जों गासैबो गोसो गोथारै गोसोनिफ्राय साबायखर बावहरो आरो बेखौ जै जै मै मै जानो थाखाय जों जाहाथे गासैबो मुलुगनि दरबाराव खोथिनो थाखाय जों गासैखौबो हेफाजाब होनानै जोंनि बे बर' थुनलाइखौ दावगालांनायाव गोसो गोथारै साबायखर होयो। दिनै मुलुग दरबारा जोंखौ फोरोंबाय जोंबो बर' राव रायनो रोंबाय जोंहाबो बर' रावनि थाखाय निजा राव भाषा जोंहा गासैबो थुनलाइनि बान्था थुनलाइनि जे बान्था राननाय आरो गासैबो जों फरायनाय लिरनाय कुइज प्रतियोगिता गासैयावबो जों रोंखा राखा जानो थाखाय जोंहा दिनै दावगाबोबाय। बे दावगाबोनायाव जोंहा जोंनि हारिनि मोनसे दुगानाय आरो मोनसे गौरब दं। जोंहा बे गौरबा ओरै नङा दे जों दावगाबाय होननानै जों दिनै बुङाखै जों दावगाफुनायसो बे दावगाफुनायसो जों हारिनि दरबाराव बा मुलुगनि दरबाराव लांनो थाखाय जों गोसो गोथारै हांख्रायदों दावगादों आरो बे आफादफोरखौ गाजा गोमजायै खुंबाय दं। बे खुंनाया जाहाथे जोंहा अरायबो जाफुङो आरो जोंखौ जाहाथे गासैबो साबायखर होयो बेखौनो खावलायनानै बे बिबुंथिखौ होनाय जाबाय। बे सोमोन्दोआव जेनेबा थुनलाइखौ लानानै सोरखारनिसिम माबाफोर मोनसे आह्वान दं सोरखारनि सायाव माबाफोर आह्वान दिगोन नामा? सोरबा मा होनदों? सोरखारनि सायाव माबाफोर सोरखारनि सायाव जोंहाथ' इयो स्टेन्डिं डिमान्ड दंखायो। जोंहा बर' थुनलाइया जोंनि दावगानाय जोंनि राव थुनलाइनि जोंनिया फरायसालि कलेजफोरनि जिखुनु खामानिफोराव जोंहा सरकारनिफ्राय डिमान्ड दंखायो। स्टेन्डिं डिमान्ड बर्ड दं मास्टर सोनाय मास्टर गोदान होनाय फरायसालि फोसाबनाय फरायसालिखौ मोजाङै बिजाब माबा माबि बिथिंफोराव जोंनो जगाजग होनाय बेफोरखौ जाहाथे जों मोजाङै मावो बे जोंहा स्टेन्डिं डिमान्ड सरकारनाव दंखायो। नंखायनो सरकारखौ जों एनै जुगै आरो दिनै आर'ज गाबबावो बिथांमोना जाहाथे जोंनि बे आफादनिफ्राय बिथांमोना जोंखौ जाहाथे अनसायहरो बेखिनिखौनो खावलायो। बे 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफाद फालिथायनिफ्राय आसाम सरकारनाव बा जोंहा बिटिएडि सरकारनाव मोनसे आर'ज जोंनो थिथाफि बा दिदोम मोनसे साहित्यनि न' साहित्य भबन नांगौ बेखिनिखौ जाहाथे सरकारा जोंनो गोसोखांनानै बावहरो बा बिथांमोना जानो जोंनो अनसुंथाइ हरो बेनि थाखाय सरकारखौ गोसो गोथारै जों आर'ज गाबनाय जाबाय।